मैथ्रु बिलाइ जाहोबाय थायोब्ला बिराद आदार जायो दाउफ्रा लोगोफोर सोरबाफोर दाउ माने बेबायदि फार्मावहाय मैथ्रु बिलाइ होआखैबा होदो बिराद जायो हजम जायो मैथ्रु बिलाइया एकदम नै माबायदि जायो साननैसो जाया जायो होमब्लानो मैथ्रु बिलाइखौ होना होनांगौ एकदम माने जि मैथ्रु बिलाइ होबाथाय बिराद आराम जायो आरो एकदम बिदि आदार मोजां जायोब्लाथाय बिराद मोजां मोनो जायाब्लासो एसे माने गोसोआव सन्देह जायो बे दाउ गुफुरफोरा बिराद थार खारखाव खारसि खालामबाय थायो बै साइडनिखौ नायलाय माबायदि बिथिं ज' बिथिं नाहरबाय थादो बिसोरनोबो दा होनोसै बिनि उनाव आदार होखांबाय नालाय नै आरो दिनैबो दाउदै खनलायनोसै थाब दाउदै खननानै सेकेन्ड भेक्सिनखौ हैनोसै लोगोफोर नोंथांमोनखौबो भिडिअनि गेजेरजोंनो लाफानोसै बिदिनो मालाय बिबाजैखौ सानसे साननै एकदम आदार होनानै बिराद सहाय खालामो बिबोनाङा अनसुलि बिबोनां थ' बेयावनो फार्स्ट खनग्रोनोसै नायनोसै माबायदि दैदो दैया मालाबा खम दैयो मालाबा बुरजा दैयो लोगोफोर दाउआ मानो बिदि जायोथाय नै दिनै बेखौनो फार्स्ट खननोसै बुरजा खननो मोनोबा मोजां मोनो नाथाय मालाबा खम दैयो मालाबा एकदम हिसाब सारा दैयो मा जागोन माला जे बुरजा दैगोन बेखिनिफ्राव माबा खम दैयो बेखायनो खम दैथारो बिथिं बे मोनसे खोथाखौ हायाव दैयोबा लेथ्रा जायो बिदि खाथाखौ खाना होनायखाय दाउदैफ्रा एकदम साफा आरो दैयासैना आरो दिनै खुखा नायदो लोगोफोर नै मालाबा बुरजा दैयो मालाबा खम दैयो मा जागोन लोगोफोर नै स्रा एसे खोन्थानि मालाबा बुरजा दैयो आरो मालाबा खम दैयो दिनैबो नै खम दैदो मालाबा सान बारो ना मायोथाय मालाबा जा बुरजा दैखायो बुरजा दैब्लाथाय खननोबो मोजां मोनो आरो फैसाबो मोनो खनबा नाथाय खम दैदोना नैया थ' दायो भेक्सिन होनायसै लोगोफोर फैदो लोगोफोर दाखालि फार्स्ट भेक्सिन होनायाव साफा खालामदोंमोन थ' दिनै साफा खालामलायनोसै साफा खालामनानैसो माने भेक्सिनखौ होगोन आरो गोजां बोथोरबाथ' सानथामनि उनावनो साफा खालामो नाथाय गरम दिना गरमजों खिया थाब राननानै माने फ्र जाना थानायनि थाखाय एसे पेपारबो बासिदों आरो लेबाराबो एसे खमिदों थ' दिनै 14 दिन जाबाय थ' 14 दिन जानायाव खननै साफा खालामनाय जासिगोन लोगोफोर थ' साफा खालामनोसै ओमफ्राय सेकेन्ड भेक्सिनखौबो होनोसै नायलांदो
Hei, tuh, nanti muni ber. Diratai sudah. पेपारखौ बरियासे नै बबाय मोजाङै बिबोनाङा एकदम नै पार्टिशन खालामबाय थादो मानोना दाउफोरखौ मोनसे साइडआव लाबाय बेनिफ्राय नै बे साइडआव भेक्सिन होखांनानै दोनसिगोन आरो नै बे साइडआव भेक्सिन होना दोनसिगोन ओमफ्राय नै बे साइडआव दाउफोरखौ जमा खालामबाय लोगोफोर थ' दायो जोङो भेक्सिनखौ होनो स्टार्ट खालामनोसै 200ता नालाय नै मोननै पाउडार मोननै लिकुइड मिक्स खालामनानै सोनि लोगोफोर नै माने 200ता दाउनि थाखाय भेक्सिनखौ मोनसेयावनो ज' गलायखाबाय दा माने बिदि खालामखो नों थांनाङा नङा नों गुथा ओइ न'खाय दं दं जाजोब्बाय नों थांना नों बुनो हा देलाय आं हानगोन नङा नों मादि खालामना लाजोबलाय नारखाव नारखा खालामनानै केंखारा खुंखारा जायासै नङा जादोंलै ओइफोरथिंबो दं दं जाजोब्बाय ओइथिंना दहायनो इमान मोजां जादोंमोन ओइथिंबो दं दं जाबाय ओइथिंबो दं दं जाबाय नों हा आरो माहाय सिंथिंनिया थांगोन सानियाथ' थाङा खालामनांगोन जागोन दे होगा नों बारा होबाय थानाङा बिदिसो नांगौ हरनिसै दाउखौ हरनिसै हरदो तुब्रा tingin daw ba satra ni logoper nih takli mana kai tak sayang lo kan गाबोन आरो माने 9 दिन मा बुङो 15 दिन जाबाथाय दाउखौ एसे गिदिर नुखाङो आरो सेकेन्ड भेक्सिनखौ होनायनि अखानायैनो दाउखौ जि स्र' मोजां नुखागोन गरम दिन ना दाखालिसो खिथुआव खि सिथाबदोंमोन दा नै 10ता होखांबाय खिथुआव खि गैया माथो ना साफा बिराद साफा भेक्सिनफोरखौ माने तारिख दिन बाय दिन ग्रोब ग्रोब होयोबा बिराद मोजां जायो आरो लोगोफोर एफा बुरजा दाउखौ हारसिं होनायाथ' माने सम्भब नंखाया नालाय बिनि थाखायनो बिबोनांखौ लानानै होयो बिबोनां गैयाब्लाथ' फिसाला आरो आंना हासबेन्डखौ लानानै होयो नाथाय दा बिबोनांखौ मोनदों नालाय हासबेन्डआ खामानियाव थांबाय गावनि डिउटियाव भेक्सिनफोरखौ होयोबा एकदम मर्निं टाइमाव होनो मोननांगौ नङाबा बे एकदम मोनाबिलि इभिनिं टाइम गरमाव होजाया सानजौफुफोराव होजाया बिनि थाखायनो मा जायो मिथिया बेखौ माने फार्स्टनिफ्रायनो बेबायदिनो भेटेनारिनिफ्रायबो बुङो आरो फुङाव नङाबा मोनाबिलियावसो होनानै आंबो बेबायदियैनो होयो सानजौफुआव होआ लोगोफोर थ' दा फुंनि टाइमावथ' सम मोना नालाय बिनि थाखाय दा मोनाबिलि समावनो आरो होयो बिराद गरम होजोब्बाय लोगोफोर आरामसे मोजाङैनो होजोबखांबाय दायो नायदो बिसोरखौ भेक्सिन खालि एसे गियो बिसोरो नै बिदि जमा जमा थायो थ' लोगोफोर फार्स्ट भेक्सिनखौबो आरो सेकेन्ड भेक्सिनखौबो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो बिदिनो थार्ड भेक्सिनखौबो
खोन्थासिगोन होनायखौ लोगोफोर थ' मोजाङै मोजां होजोबखांबाय आरो दाउफ्राबो दिनै पुरा 14 दिन जाबाय मा बुङो जेबो बेरामबो जायाखै आरो जेबो माने मा गावजुर गावजारबो जायाखै बिराद मोजाङैनो दङ लोगोफोर फ्र बिराद मोजां बबेबा एसे गिदिर देरस्रबाय बबेबा एसे कित्रा नांनानै दङ थेवब्लाबो दाउफोरा माने बिराद एक्टिभ आरो एकदम बिराद राफोद गोजा दाउफोरखौ बेबायदि माने पुरा राफोद मोजां नुयोब्ला बिराद मोजां मोनो गोसोखौ थ' लोगोफोर बे भेक्सिन होनायखौनो शेयार खालामबाय भिडिअखौ जोबजासिम नायदो स्किप खालामालासिनो आरो नायनानै जुदि मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामनोबो दाबाव लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौबो एसे साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर थ' दोननोसै बाय बाय